आङो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नै न'निफ्रायनो आं जागायबाय आङो लादों नै लोगोआव सिखा मोनसे सिखा लानानै आङो न'निफ्राय अबाव थांनो नागिरदों आरो सोरनावहाय आरो मा खालामहैगोन इमान फुंनि समावहायनो आङो दुगै लोबै न'निफ्राय ओंखारनानै फैबाय ओमफ्राय आङो सोरनाव थांगोन नङा होमबा आरोबाव माने सिखा लानानै जे आङो जे थांनो नागिरदों बेखौबो आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना दिनैबो नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो थांफानो थाखाय आं गुरै खावलायबाय दाख्लैबो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे जोंनि नैबे गामिनि माखासे थासारिनि अबस्थाफोरखौ आं लाना फैदोंमोन जोंनि गामिनि माखासे हालोदफोरखौथ' आरो मा बुंनो नङा होमबा बुंनानैथ' जेबो फोजोबनो हाया खिन्थु जोंनि माखासे गामियारिफ्रा फै नों थांसै मादै थांनो दे नैबे बे नुदों ना एकदम आंजोंहाय सिथाब थांसै नों न'आव दे थांनो दे आङो नैखौ दिन्थिलांसै आरोना नोंथांमोना थांबाय थादो न'निफ्राय आङो बारा गोजान नङा जोंनि माखासे गामिनि माखासे रायजोफोरा आरो गामियाव रायजो जालायनाय हिसाबै जोङो गासिबो ज' गासिबो अनलायलायनानै जों रायजो जायो आरो दिनैहाय दायो मा जाहैबाय माइ हानायनि सम बे माइ हानायनि समावहाय जोंना मोनसे रायजोआव माखासे नेम दङ बे नेम जोंनि माखासे बर' हारिफ्रा आरो माइ हानायनि सिगां बा माइ गोरलैखौ जानायनि सिगां माखासे जोंनाव हाबाफारि मावनांगौ हाबा थायो बेखौनो एसे दिन्थिलांसै आङो नोंथांमोना थांबाय थादो थफ्ला थफ्लि लानानै बहा थांनो नागिरदों नोंसोरहा थफ्ला थफ्लिलाय दानो मा माथो लाबोखो मनाफ्रावलाय नोंनालाय मा लाखो इयावलाय बेदर आयौ मा बेदरलै मानोखाय थफ्ला थफ्लि लानानै माइ हानो थांबायसै आङो नैबेखौ ना गामियावहायनो आङो फैबाय आं बुंदोंमोन जे जोंनाव माइखौ गोरलै जेला हायो माइ गोरलै हाखांनायनि उनाव जोंनाव माखासे नेम थायो माइ गोरलैखौहाय बोरैजाय जोङो फार्स्टआव जाजेननाय जायो आरो बोरैजाय जोङो लाबोनायनिबो नेम थायो लाबोनायबो नेम थायो आरो जाजेननायबो नेम थायो बिनिनो माखासे दिनैहाय जोंहा नैबे गामिनिनो आरोना फंबायनि न'आवहाय आङो बिथांमोनाव मा जानो नागिरदों मिथिया थेवब्लाबो थांबाय थादो दिनैनि गोदान भिडिअखौहाय आङो जोबजासिम नायलांदो अब्ला नोंथांमोना बुजिगोन बिथांमोनाव मानि थाखाय आं फैदों नै फैयै आं न'खौ मोनफैबायानोसै मोनफैबाय माने मोनफैबायानोसै आरो वा साबेसे माइफ्राथ' हाला जोब्बायानोसै हमना लादो नै सासे इयावहाय बेखौ सिफायखादोब्रा बेखौ सिफाया ओरैजाय नै बेखौ मा खाथि होनना बुङो मिथिला ना ओमफ्राय बाथौखौ ओमफ्राय जेनेबा थबेसे औवाजों दुमनाय जायो थसेजोंनो ना थसेजों दुमजोबनांगौ आदसा सासे दिन्थिबाय ओरै दिन्थिबाय सोखावनायसो होनो नामा बिदिखौ बोखावनायखौ दानखावनाय मा जाहैबाय आं दहाय बुंनाया बेनो आरो नैबे जाफुंनाय न'आवनो मा जाहैबाय बे बाथौ दुमगोन दिनैहाय ओमफ्राय आरो बाथौ दुमनायावथ' जोंनाव माखासे नेम थाबाय औवा थसेखौनो बाथौ मोनसेखौ दुमजोबनांगौ जाहैबाय औवा थसेजोंनो माने खम जानो मोनानो आरो औवाया बे थसेयानो जाजोबनांगोन ओमफ्राय आं दानि बुंनाया नैबे जोंना माइ गोरलै हाखांनानै बा माइखौ हाखाङैनि सिगां जोंना रायजोआव मोनसे ओंखाम गोरलै जायो बेजों लोगोसेनो जोंना गासिबो गामियावहाय बे रायजोआव ओंखाम गोरलै जायैनि सिगां मोनफ्रोमबो न'खराव ओंखाम गोरलैखौ जाग्रोनांगौ होननायनि मोनसे बुंदों आरो ना नंगौ दा ओंखाम गोरलै जायाबा ओंखाम जानो मोना माइ गोरलै जानो मोना आरो थिगानो जेला माने जोङो ओंखाम गोरलै जेनेबा भगबाननोसो जोङो बावग्रोगोन नङा होमबा इसोरनोसो जों बावग्रोगोन नालाय इसोरनो जोङो जेला बावखांगोन अब्लासो जोङो माने बे माइ गोरलैखौ जोंबो दिनैनिफ्राय जासिगोन होननानैसो बावग्रोनानैसो जोंबो माने बै दिननिफ्राय माइ गोरलैखौ जानाय जायो आरोखि बयहाबो मोनसे नेम थायो बारु ओंखायनो आं दानि बुंनाया नैबेबायदि जोंना बर'नि माखासे बाथौ धोरोमारिफ्रा माखासे फोथायनाय दं गोदोनिफ्रायनो आरो दिनैसिमबो सोलिबोबाय आरो दाबो फालिबोबाय दङ आरो दाबो फालिगासिनो दं आरो फालिलांबाय थागोन बेनो जाहैबाय बबे माखासे माबाफ्रा बोरै बानायो माखासे धर्मनि माखासे नेम निथिफ्रा आलदा जायो जेरैहाय जोंनि बाथौ धोरोमनि माखासे नेमफ्रा आलदा ब्रह्म धोरोमनि माखासे नेमफ्रा आलदा खृष्टान धोरोमनि माखासे नेमफ्रा आलदा थिग बेबायदिनो जोंनाबो नैबे बाथौ धोरोमनि माखासे नेमफ्रा माने ओंखाम गोरलैजों लोगोसे बाथौबो दुमनो हायो
बेजों लोगोसेनो आखौ माने गोथार गासिबखौबो खालामनानै बावनानै न'आवहाय माने एदिनखालि बावखांनायनि उनावसो गासिबो माने जोङो जानाय जायो आरो बेयावबो माखासे नेम आं माने मोनबावदों ओंखाम गोरलैखौलायनो नाजोंसो जानांगौ होनना बुंदों नङा होमबा ना सिंगिजों मथथे नाजोंनो आरोखि ओंखायनो बेयाव माबा मोनसेफोर रहस्यफोर थानो हागौ खोमा आंबो बिनि सोमोन्दै बारा मोजां मिथिया खिन्थु गोदोनिफ्राय जोंना आबै आबौमोनहा ओंखाम गोरलैखौ जानाय लोगो लोगो ओंखाम गोरलै होननाय लोगो लोगो माने मा जाहैबाय नाजोंहाय जानांगौलायनो आरो ओमफ्राय औवाखौनो ओइ थांनाङा बावगोन औवाखौ माने बे सिंखावनो रोङा हनै सिलिं होजोब्बाय थोनाय नङाला मालै हो सिलिंआवथ' थोनाय नङाना थोगोना थोआ जाला जागोन आंनि बुंनाया नैबेसो आरोना आङो भिडिअखौ बारा गोबाव खालामला आंबो खामानि मावसिगोन नालाय ओंखाम गोरलैजोंहाय नाखौसो जानांगौनो ओमफ्राय आजिखालि फ्राय माने एसे सोलायजोब्बाय माबाफ्रानो नेम निथिफ्रा सोरबा माने बेदर होसै बा सोरबा बेदरजों जासै बेफोरबायदि आरोखि थेवब्लाबो जेनेबा जों मिथिनाय बायदिब्ला नाजोंहायसो ओंखाम गोरलैखौ जाजेननांगौ होननानै बुंनाय जायो आरो ओंखायनो बे आबौ आबैमोननि बुंनाय आरो मोनबोनायमोन आरो खिन्थु आजिखालि माने नाफोरखौबो बारा मोनला नालाय ओंखायनो सोरबा सोरबा माने बेदरफोरजोंसो होसै आरोखि ओंखायनो आं नैबेखौसो बुंनाया आरो जोंनि माखासे बाथौ धोरोमनि नेमफोरखौहाय बुंनाया जेरैहाय जोंनाव दायो बाथौ दुमसिगोन जोङो बाथौ दुमनायजों लोगोसे गासिखौबो माने बेखौ फोथारस्रां माबा खालामनानैसो जों ओंखाम गोरलैखौ आरो बावसिगोन बावनानै ओमफ्राय आरो दिनैनिफ्राय जोङो बिसिनावनो आरोबाव ओंखामखौ जोङो जागोन आरोखि ओंखाम गोरलै बिथांमोना जाहोगोन आरोखि आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो अबाव फैदोंमोन आरो न'निफ्राय आङो फुङावनो दुगैनानै आरो सोरनाव फैदोंमोन होननाया ना नैबे जाहैबाय जा फंबायनि न'आवनो दिनैहाय माने बाथौ दुमगोन बाथौ दुमनायजों लोगोसे ओंखाम गोरलैबो जागोन आरो ना बिथांमोननाव आरो बिथांमोननावनो बेसे गोबाव जागोन बेखौथ' मिथिला जायखिजाया बाथौ दुमनायखौ ओरैजाय खाथिफ्रा सैबाय दङ आंबो दायो बेयाव खामानिखौ मावग्रोसै